खुलुमबाय दिनै जोबोद माने गोजोननाय मोनदों। दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंनांगोन। जाय मोनसे समनि जोंनि माहारिनि जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट, बे मुभमेन्टआव गोबां रोखोमनि आयदाजों मुभमेन्ट खालामनाय जादोंमोन। बिनिनो मोनसे समनि बड' लिबारेसन टाइगारनि गागि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां सम्राट हरखार नार्जारि बिथाङा BLTनि सासे सेक्रेटारि जानानै खामानि मावदोंमोन आरो हिसाबै बिथाङा थांनाय माने जिथु मुभमेन्टआव मुंख्लं जालांबाय। बे हिसाबै दिनै BTR सरकारनिफ्राय बिथांनि जिथु मुसुखाखौ दिनै माने लुफुंनाय जाबाय, माने बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जाबाय। आं बरायदों BTR सरकारखौ, जिहेतु बिथांनि मुसुखाखौ माने गायसननो थाखाय 10 लाखनि रां होनानै दिनै गायसननाय जाबाय। आरो बेबायदिनो दिनै बिथांनि जिउमानि सायाव सावराय मेल खुंनाय जादों। बेयाव मानाव गेदेर जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद सार बिथाङा नुजाफैदों गाहाय आलासि महरै। आरो बेवहाय जोंनि BLT बड' लिबारेसन टाइगारनि दानि गाहाय माने चेयारमेन मानगोनां BTCनि मोनसे समनि EM मन कुमार ब्रह्म सार बिथाङा दानि माने चेयारमेन, बिथाङाबो आलासि महरै नुजाफैदों। आरो बेवहाय मानाव गेदेर बारग' माने मन्त्रि आसामनि गोदोनि जोंनि सेन्ट्रेल BLTनि भाइस चेयारमेन चन्दन ब्रह्म सार बिथाङाबो आलासि महरै नुजाफैदों। आरो मोनसे समनिनो BLTनिनो दैदेनगिरि सेन्ट्रेलनि मानाव गेदेर हितेश बसुमतारी बिथाङाबो सासे सेन्ट्रेलनि गाहाय माने दैदेनगिरिमोन। आरो लोगोसेयै बेजों लोगोसे जोंनि माने BTCनिनो मानगोनां बारग' माने EM रबिन बाला बिश्वास बिथाङाबो सासे BLTनि गोख्रों माने दैदेनगिरिमोन। आरो सासे जोंनि माने बारग' MLA मानाव गेदेर सन्दि बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदों। दा बे हिसाबै जथेस्थ' थुनलाइ आफादनि मानसि, थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आरो बायदि दोलोफोरनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे सावरायमेलाव नुजाफैनानै जाफुंसार होनायनि थाखाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो बरायदों। आरो जिहेतु हरखाब नार्जारि बिथाङा सासे गोख्रों माने सोद्रोम गोनां सासे माने दैदेनगिरिमोन। आरो बिथांखौ आङो 1996 मायथाइनि माने 18 जुनाव BLTया जोनोम जादोंमोन। बे हिसाबै दिनै बिथांजों आङो खामानि मावफानानै जोबोद मोजां मोनदोंमोन। आरो बिथांनि जिथु आदर्श, बिथांनि आदर्शजोंनो थांफानानै BLTनि सासे जिल्लानि कामान्डार भाबखौ बिथाङा आंनो होदोंमोन। आरो बेबायदिनो आङो खामानि मावफानो मोनदोंमोन आरो बिथांजों खामानि मावफाना जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेनिखायनो जिहेतु BLT नेता हिसाबै बिथांनि जिथु आदर्श आरो बिथांनि जिथु नाजानाय, बेजोंनो मोनसे सुक्तियाबो जादों, जिथु माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ जों मोननो हादों। आरो बेनिनो जिहेतु दिनैनि माने मोनसे BTRआबो बेनि आयदा बादियैनो फैनाय। दा बे हिसाबै बाख्नायनांगोन बिथांनि जिथु माने सोमावसारनायनि बिथिंनि बेलायाव जि माने अबदान होबाय, बियो सिबिजाथाव फुजिजाथाव बेक्ति। आं बेनिखायनो गासै रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ खावलायदों, जिहेतु जोङो बिथांमोनखौ गोसोआव लाखिनांगोन। आरो दिनैनि जिथु BTRनि CM मानगोनां प्रमद सारखौ बुंदों अन्न जातिय माने बिर सिलागां बिथांनि मुङाव जेरैबायदि स्टेडियाम दाफुंनायनि नामाव माने आसनि होदों, थिग बेबायदिनो मानाव गेदेर हरखाब नार्जारि सम्राट हरखाब नार्जारिनि मुङावबो BTR सरकारनि माबा नङा माबा मोनसे आसनियाव बिमुंखौ लाखिनो थाखाय आं खावलायदों। आरो बेखौ बिथाङा माने खोथा होदों, निस्सय सम आरो थासारिनि गेजेरजों बेखौ जों मोनफुंगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। हरखाब नार्जारि एबा सम्राट नार्जारि बिथांनि जि आदर्श, बिथांनि जि मावबोनाय जोंनि जोलैनि थाखाय बिथांनि जि सेक्रिफाइस, बे बुंनानै फोजोबनो हाया।
गमामायैनो बिथाङा सासे जोहोलाव आरो बेनि जोहोलावनि सिनखौ फोथांनानै दोननो थाखाय जाहा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा सिबा जिखिनि दिनै मोनसे मोजां मोनसे हाबाफारि लादों बेखौनो जों बयबो फैनानै गोजोननाय फोरमायफैदों आरो बे जि सिन्ताधारा जे जोंहा जोहोलावनि बा जोंनि जोहोलावजो बिथांमोनखौ गोथाङै फोथांनानै दोननो थाखाय जि मोनसे मुसुखा एबा स्टेचु बानायनायनि जि हाबाफारि बिराद बाख्नायथाव आरो बे हाबाफारिया जाबाय थाथों। दिनैनि जों बहाय ज' जाफैनानै बिथांनि जि जिउ जारिमिन बेखौ जिखिनि जों सावरायलायदों आरो बेबायदि सम बोथोरा जोंनि गेजेराव थाबाय थाथों जाहाथे जोंनि जोहोलावजो बिथांमोनखौ जों जाहाथे मोजाङै गोसोखांनानै बिथांमोननि जाथिनि प्रति माहारिनि प्रति जि डेडिकेसन बेखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा मिथिनो हायो बुजिनो हायो होमब्लासो फैगौ समाव जोंनि इयुन जोलैया माबे लामाजों आगान सुरनाया मोजां बे मोनसे डाइरेक्सन बे मोनसे बयनिबो थाखाय बे मोनसे बोसोन बायदि जायो। दा गतिके बिराद मोजां मोनसे माने परिबेसाव दिनैनि बे हाबाफारिया जादों जोबोद मोजां। मा नुनो मोनाखैमोन दिनै बिटिआर सरकार आं बुंखांबाय दा बेखौ दिनैनि दानि जोंनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जि इनिसियेटिभ लादों बे जोबोद बाख्नायथाव नोंखायनो जों बयबो फैदों आरो बे हाबाफारिया जाबाय थाथों आरो गोबां दंबावो जोंनि जोहोलावजो बिथांमोन आरो बिथांनि जि रायलायनायाव जों जिखौ मिथिदों आरो गोबां बिदिनो हाबाफारि लानो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ सिद्धान्त लानानै दं। खौसेथिनि बाथ्राखौ जों बयबो लुबैयो दा बेखौ बोरै बास्तबआव लाबोनो बिनि थाखाय जों बयबो नाजानांगोन गोसो थालायनांगोन। दा जोङो जुदि खुगायावल' बुङो खौसे नङाब्ला जोङो जोबसिगोन खौसे नङाब्ला जोंनि राजखान्थि गोहोआ जोंनि आखाइनिफ्राय थांसिगोन बर' माहारिनि आखाइनिफ्राय थांसिगोन बे जि अनुभब बे मोन्दांथि बेथ' फ्राय बयनावबो दङ। दा ओंखायनो जोंनि गेजेराव बोरैहाय जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायो सानलाय हलाय मोजां बोरै जों बुजा फरा खालामलायनो हायो बेखौ दिनै माहारियारि आफाद हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसानिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां माहारियारि आफादफ्राबो दिनैहाय खावलायदों एपिल खालामदों आरो जोंबो बेक्तिगत हिसाबै बा दोल हिसाबै जोंबो खावलायदों आरो आं बेक्तिगत हिसाबै आसाबादि बयनिबो मोनसे पजिटिभ जोंनि हास्थायनाय साननाया जों जुदि मोनसे मोजां सिन्थाजों जों थांबाय थानो हायो सानसे नङा सानसे जोङो ज' मोजां परिबेसाव जोङो माने थालायनो हागोन। बेथ' दोनखुमानाय खोथा नंला बेखौथ' जों बयबो नुगासिनो दङ मेल मिटिं इलेक्सना खाथि हिसाबै बयबो राजनैतिक दलफ्रा गाव गावखौ प्रस्तुत खालामदों सेस्ताया बयहाबो दङ। दा बिनि गेजेरावनो जोंहा जोंनि हिसाबै जोङो दिनैहाय इउपिपिएल हिसाबै जों माबोरैहाय मेक्सिमाम नाम्बार देरहानो हायो जों जाहाथे काउन्सिलखौ दखल खालामनो हायो आइ आफा रायजो राजानि खाथियाव आइ आफा रायजो राजानि इच्छानि सायावसो जागोन। दा गतिके माबे राजखान्थि हान्जाफ्रा फैगौ बिसायख'थिखौ लानानै माबायदि प्रस्तुति जादों बे गाव गावनि खोथा खिन्थु जोंबो फुल मोनसे प्रस्तुतियाव दं आरो जोङो कनफिडेन्ट जों बिस्सासि जोङो मोजाङै मोजां आरोबाव जोङो दिनैनि जि गभर्नमेन्ट बे एखे गभर्नमेन्टखौनो लाबोफिननो हागोन होननानै जोंहा गोसो सिङाव मोनसे फोथायनाय दं।